खुलुमका फाइमानजा फैनाय जतो कक्तमा थुमाय रंनो जों तिनि कक्तमा थुमाय कुथुम खायमेनि काइसेनो नाहारमो नरक साविमानो स्रांचाति थानाय सालसिनि रमय स्ट्राइक रोजा जों यूट्यूबो सिनि कक्तमा जों खुनगुमै आंनि तंखा आबुनि फेर एबा रिजन काइसानो जों स्ट्राइक रोजा हाति बासा काइथांका अबुनि याफां ओंखा थानाय 22 तारिख ओ तालनि न मेनि काइसा कक्तमा जों मानखा गारि खगजोंमानि गारि खगजोंमानि रोगैसों कक्तमा खालायगा 23 तारिखआव 23 तारिखआव कक्तमा फुना थांथायनिबो जों जेनो मुंगै कक्सिजामु गारि खगो बा गारि अकुपाइड खालायनाय आमोखा मुंगनां बिजनेसमेन बानियाकर राजेश त्रिपुरा अ मालखं काइसा कक्तमा चेनेलनि बसकांगो कक्तमा चेनेलनि हाबानो बसकांगो मालांखा पुलिस जों जे कक्तमा खालायगा आमो ड्राइवर तै पुलिस नि बेस करने खालायगा पाइखा आमो इनका आम कक्तमा आवे खायथानिबो राजेश त्रिपुरानि मखांमा फुना थांथानिबो बनो त जों मा खालायगा हायापानो एडिट एरर इंगै जेरुनो मखांमा जों ब्लार खाना तंमानि खायमानि आमो ब्लार उंलिया इनका आफायखनो जों पब्लिश खायरजाखा पब्लिश खालामनानै योगलो जों साइमा कामो सयसिनो सादिया गजे मुंगना कक्तमा थुमाय राबुसिनि खुमलुं प्रेस क्लाबनि तांफां बिनि मखां काका बनो कते गुबुन मुंगना कक्तमा थुमरनिबो मुं काका को मखां काका मुं तो कालिया मखां काका इनका जखन तो जेफ्रो जों साइमा कामो चायां थांका जों सिनि चाया गसुय लगनो जों आबनो डिलीट खायखिका तै किसे कहम प्रेस क्लाय जों सनामै रखा आबनि यागलो न 23 तारिखनि सिमिनो सिनि स्रांचाति 24 तारिख सिमनो सिने स्रांचाति चैनल स्ट्राइक रोजाखा काइसे याकनो याकबां स्ट्राइक रोजाखा आरो बिसुंगो तंगो चिनि खरांनि तेकेसा कपिन अमूल्य चिनि खरांनि हिते चिनि ताखवा रंजित इनके ता कैसे इनके कक्तमा कक हिंदीनि अकथामसं स्ट्राइक लाइखा हातिदि फनो कथामनि बिसुं कनै कलाई जों टिकि तंगामानि फियाबा पाइथागो हंगके कक्तमा कक हिंदी तसे दमाबाय स्रांचाति साजाने बागै थैथांगा निराल थांगा यागलो कक्तमा कक हिंदी सुक्रनामानि बाय जों तसे जेंगे माफिका कक्तमा आवाय खानि नाबगै पाइफलाया हामबाय कक्तमा कक हिंदी न बर सुक्रनामा बागै सिनि कनमुगो यागलो हायनो हाय मिया 29 मे दिपनि बारताव हायनो हाय चिनि खरां ताकिसा स्ट्राइक रोजावखा आं सानामु समका हायनो अमनो सामंख्लाय थानिवो देराजातै बुंगै थांगो बरर देरावै थांका आब्राम बागै जों मियाव जों जत SWRANGCHATI टीम नाकार बसांका नाकारे गदि चाया खाजातै इंगै थांका जों सायमो सागाचिनि चीफ एडिटर बुनि फैमिली के मैटर प्रॉब्लम तमने बागै बजरावो अफिसाव फाइमालिया आं निजेबो बायथां आबनो इदि चेक खालायै जागे बुनो पाब्लिश खाजातै थांका आबगै जों बेलाय नाकार सानो चिनि चायाने बागै आमो नरनि मखां बुलार खायफनो खाजिया इंगै थांका आं लास्ट अपनो खाय कोमो समो सिनि दामुल्य सिनि ककपिननि नकफां इनके चिनि खरांनि नकफां रंजित नर कोमो समो आमनो रसायनादि चिनि चाया इंगै थांका नर नाकारे